रायजोफोर जेखा खबाय जादाबाव नै मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होदों मेट्रिक आनजाद होनाय लोगो लोगो सोरबा रंजादों सोरबा मोसादों सोरबा सिफुं दामदों सोरबा सेरजा दामदों सोरबा रैसुमै गाराजों मेथाइ खनदों सोरबा मबाइल बिदों सोरबा बाइक बिदों सोरबा न' लुनो होदों सोरबा गन लाना होजादों सोरबा फेल जानायफोरा बिमा बिफाजों न'निफ्राय होखारजादों सोरबा रंजादों दिनै जोंनि गेजेराव बिटिआरनि टपारखौ आलासि महरै बरायनाय जाबाय बिथाङानो जाबाय मिस्टार मावला बर' Oh no! दिनै नोङो बिटिआरआव टपार मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों आं ओरैबायदि गोजोनदों मा बुंनो गोसोआव साहसखौनो फैयाखै नोंथाङा सानाव बेसेबां घन्टा फरायोमोन आङो सानाव 30 घन्टा फरायोमोन नोंथाङा बहाबा टिउसन लायोमोन नामा टिउसन मा टिउसन बेलाय टिउसन होननाय सोदोबखौनो खोनाफेराखैमोन दिनैसो खोनादों नोंथाङा सोरनिबाफोर बिजाब फरायोमोन नामा आं रावनिबो बिजाब फरायाखैमोन हारसिंनो लिरना फरायदों आङो जोबोद खस्थ'जों फरायबाय मानि जेंनायजों हाथरखिनि जेंनायजों जोबोद खस्थ'यै फरायबोदों आङो आगोलाव ओंखामखौनो मोनजायामोन आलुखौ सेफ्रु जायोमोन अन्थाइ बाला जानानै फरायबोबाय देरबोबाय दा मेट्रिक होदों आङो मोजां मोनदों गोजोननाय मोनदों गोसोखौ आंनि लाइफ स्टोरीखौ खोनानानै आं जोबोद दुखु नांबाय नोंथाङा बहा एडमिसन लानो सानदोंमोन आङो तामुलपुर इउनिभार्सिटियाव एडमिसन नोंथाङा इयुनाव मा जानो सानदों आङो इयुनाव साइन्टिस्ट जानो सानदों बुहुमखौ जोंनि बाक्सायाव लाबोनो नोंथांनि मेट्रिक आनजादखौ मादि एरनानै पास जाखोब्रा नों आं दा हागोन नोंथाङालाय मा खेस्रा बुंबाय थादों आंलाय मा खेस्रा बुंखो मा सानबालाय मा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों आंजों नांलायनो फैदों नोङो नांमारो मेट्रिक आनजादखौ माबायदि पास जाखो नों हागोन नोंलाय मा आं ओरैनो जादों बे बहा एडमिसन लानो सानदों आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एडमिसन मेट्रिक पास जानानैसो मालाय मिनिया आंनि लाइफ स्टोरीखौ आङो खोनानानै जोबोद रायजोफोर खोनादिया फरायनायखौ मेट्रिक आनजादाव महरै एबारनि फार्स्ट डिभिजन थांनायनि कि खम बुन्दु लिरनाय गैया आरो आङो दिनै मेट्रिक पास जानानै जोबोर गोजोननाय मोनदों आंनि दुखु दाहाखौ सुस्रांहोजोबना लाबाय आङो टिं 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 टिं